हामबाय फाइमानजाक फैनाय मिडिया समाव जों दिनै 39 मुनु ब्लक लेभेल कायसा मीटिंग खालायजाहा सिन्धु पाथर पथाइमक पारा स्कुल तिनी चिनी मीटिंग जत यूथनी ब्लक लेभेलनि जे लिडार ब्लक प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि मेम्बार्स जत फाइजाक ते कयेकजना विलेज चेयरमैन रबो फाइजाक सब जोनाल चेयरमैन बो फाइजाक डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बो फाइजाक केबोनी मुं लाना थांदिया आङो होनलाय अनेक सालबो थाङाबा न'बो थाना नाङा बागै आं कुनो मुं लादिया तिनी चिनी मीटिंग लामानि मूल एजेंडा हाजों बुसकांनि जे विलेज काउंसिल चंगमारिनो तैयै जों बारायख्लाय सामुं खालायलायनाय जे ओ विलेज काउंसिल चंगमारिनो जों बारायख्लाय काप्लाय खालायलायनाय तै चिनी बुसकांनि जे विधानसभा इलेक्शन जों बनो बारायख्लाय ओ 39 मुनुनि अङै कप्लाय खालायै महाराजनो कायसा जों आबो इरनि कैंडिडेट गिब्रि हमानाय आबोनो तैयै जों सालायो जाति ओ जागानि थाङै चिनी एरियानि बागै एसेम्बली थाङै करक साइथों चिनी ग्रेटर त्रिपुरा लैंडनि बागै करक साथों चिनी अस्तित्वनि बागै करक साथों होनै जों अरनि कायसा एमएलए जों जितिरै होनै होनै जों दिनै कक साबलायहा जाति बुसकाङो चिनी एरियानि बो कायसा गाहाम अंथों होनै चिनी जे लुकु जे रक जे बिग्रा रक अङै थांनाय रक नबो जे सेजाथों जे सेजगे लुकु रक जे नायफुल जायगा रक नबो बगनबो सेजां नायति हिनै जों दिनै सालायहा जे लुकु रक जे 25 बोसोर सीपीएम रक बाय जे नायफुल जांमानि जे जायगा सिबुति रक जों नाययानि बागै जों टारगेट खालायजाक जे सुबजगिया नखुं रंनोबो जों थांनाय नानि बागै बोति रंनोबो जों जत डिसिजन लाजाक जाति बसकांनि सालसों जेरै चिनी त्रिपुरा सारगनो जों कुसुवति सामानायतै जाति चिनी ग्रेटर त्रिपुरा लैंडनि सभाव जों जतनो एक लगे खालायै जाति महाराजना लगे रथों लगे रगै चिनी ग्रेटर त्रिपुरा लैंडनो जाति ओ त्रिपुरा सारक मानथों होनै जों कक साबलायहा जाति जों थांसा खालायै याखै सेलायमानायतै जोंनो सावयां आनि करनो अरनो माथाक सेनाय त्रिपुरा मुथा long live YTF long live TWF long live TF long live हामबाय long live त्रिपुरा मुथा long live Bubagrano long live YTF long live TWF long live